खुलुमबाय आं प्रमोद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ एमपि नबकुमार सरनियानि सायाव बिपिएफनि एमपि बिजाथि एबा बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारिनि बेरफुसार बिबुंथि। बेबाराव नबकुमार सरनियानि दमा गैला, बर' अबर'नि राजखान्थि गैला। बयबो जयै थानो नागिरो, नाथाय बिथाङा फैनानै बर' अबर'नि राजखान्थि खालामदों, बेखौ दायो रायजो राजाया मानिला होनना। क'क्राझार जिल्ला गसाइगावआव सानै उन्दै गथ'सानि गोथै देहा बोखांनो हायो। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय तुलसीबिल ओनसोलनि जमुनाथारि गामिनि सानै गथ'साफ्रा थांनाय सान एबा मैया बेलासिनि 4 रिंगासो समनिफ्रायनो गोमानानै दंमोन। गोमानानै थानाय सानै उन्दै गथ'सानि गोथै देहाखौ खाथिनि माइ दुब्लियाव गामिनि सुबुंफोरा नुनानै तुलसीबिल पुलिसनिसिम खौरां हरो। उनाव तुलसीबिल पुलिसनि मोनसे हानजाया जाथायथिलियाव फैनानै नायबिजिरनायजों लोगोसे जाथायनि सोमोन्दै संदाननायखौ जागायो। लोगोसे सोमोनांथावै जिउ गोमानाय उन्दै गथ'साखौ जमुनाथारि गामिनि थागिबि आब्दुल कालामनि फिसाज्ला 10 बोसोर बैसोनि नुरजाइल हक आरो गुबुन सासेखौ जामशेर आलीनि फिसाज्ला राफिकुल आली होननानै मिथिनो मोननाय जादों। जिउ गोमानाय सासे उन्दै गथ'सानि उदैयाव जखम जानायनि सिन दं होननानै ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायदों। बे जाथायनि सायाव गामिनि सुबुंफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा सोमोनांनायजों लोगोसे संखिखांदों। बिटिआरआव फैगौ लकसभा बिसायख'थिनि दुंहाव बार बारगासिनो। बेबादि समावनो इउपिपिएल आरो बिपिएफआव गोबां जयेन जाफैदों। मैया क'क्राझाराव सा 150निबो बांसिन लाइमोनफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैयो। एमएलए जयन्त बसुमतारिया ओरैबायदि बुङो दि समस्ति दाफामनायनि उनाव नबकुमार सरनियानि गोहोआ जोबलांबाय। लकसभा बिसायख'थियाव नबकुमार सरनियाया जेबो गोहोम खोख्लैनो हानाय नङा। आं 70% भट मोनना देरहासार जानो थांगासिनो दङ। बे बाथ्राखौ बुंदों क'क्राझार लकसभा बियाबनि एनडिए इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारि बिथाङा। ओरैहाय मैया फकिराग्राम ब्लक बिपिएफ बिसायख'थि सामलाय आफाद दाफुंनाय हाबाफारियावनो गुबुन गुबुन आफाद गौथुमनि सा 100 बांसिन मददगिरिफोरा बिपिएफ दोलोआव जयेन जाफैयो बिपिएफखौ मोजां मोननानै। बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव रादाब। सासे बर'नि फिसाया मोनसे सनमान गोनां बान्था मोननो हादों। तेजपुर बालिपारानि बर'नि फिसा मुकुट बर'आ भारत सेवा पुरस्कार 2024 खौ मोननो हादों। लोगोसे बिथाङा वेटलिफ्टिं स्पर्टनि एनआइए सार्टिफाइड नेशनेल लेभेल कच एसएआइबो जानो हायो। क'क्राझाराव एजिपि इउपिपिएलनि जयेन्ट सिटिं। लकसभा बिसायख'थिनि समा खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगो राजखान्थि हान्जानि गेजेराव गोख्रों साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। आसाम गण परिषद सुंद'यै एजिपिनि आफादगिरि अतुल बराजों लोगोसे मन्त्रि केशब महन्तआ क'क्राझाराव फैना एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिखौ आशीर्बाद होफैनायजों लोगोसे बिटिआरनि गाहाय प्रमोद बर'जों गुवारै सावरायलायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।